खुलुमबाय दिनै 2 अक्ट'बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। सुथुर जानानै थानायफोरा जोबस्रांनाय नङा, सांग्राङै थानांगोन। बृष राशि। जेरैबो रंजा बाजा खालामनानै थानो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। मिथुन राशि। जेरैबो लोगोनि हेफाजाब मोननो हागोन, फारफ्रोमबो मोजां, गोजोन मोनगोन। कर्कट राशि। माबाफोर खैफोदाव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानांगोन। सिंह राशि। मानिबा जाहोनाव गोबां रां खरसा जानो हागौ, गोसोखौ हमथा। कन्या राशि। मोजां रोंगौथि जानो हानायनि मान मोननो हागोन, गोजोन मोनगोन। तुला राशि। जेबो जेंना जेंसि गैयै सुखुखौ मोननो हागोन, फारफ्रोमथिंबो मोजां। वृश्चिक राशि। जेखियानो जाया शुभ खामानि मावनानै लानो हागोन, बे राशिनि थाखाय मोजां सम। धनु राशि। मानिबा थाखाय जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ गोजोन गैयै मोनगोन। मकर राशि। गोबां जेंना जेंसिजों सहायनांनानै थानो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। कुम्भ राशि। जेंना थानायफोरा सुस्रांजागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन, मोजां सान। मीन राशि। नखराव माबाफोर जेंना नुजानो हागौ, गोजोननायखौ मोननाय नङा, गोसोखौ हमथा। दिनै राशि फरायनाय एसेनोसै, गोजोन्थों।